साबा जों गेजेरावनो लाबाय बिखौ माने आङो नोंथांमोननो दिनै खोन्थाथ'वा नंदोंमोन खिन्थु थानोनो हाला माथो गोसोआ खोन्थानो जासोबाय। हेलो लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। लोगोफोर, दायो आङो टाउनाव थांनो ओंखारदों आरो ना। आं हारसिं नङा, माने आंनि लोगोफोरबो दङ। जोङो माने साब्रै लोगो आरो सानैयाथ' दहाय फुङावनो थांबाय, थांनानै माने जोंखौ नेबाय थादों आरो ओमफ्राय जोङो दा सानै थांगोन। ओमफ्राय माने सासेनि स्कुटियाबो बिनि हासबेन्डआ लांदोनो आरो ओमफ्राय बेबो आंजोंनो थांगोन। जों सानैजोंनो माने ज'है थांसिगोन आरो ओमफ्राय दा आङो न'निफ्राय ओंखारलांग्रोनोसै माने आरो सासे लोगोखौ लामायाव लोगो हमहैसिगोन आरो ओमफ्राय दा टाइमाथ' 1टा जाबायानो। फुङाव माने रायलायनायानो जोङो बेलासेसो रायलायखादों आरो ओमफ्राय बिसोर सानैया माने फुङाव खामानि दङमोननो, बेनिखाय थांग्रोबाय बिसोरो। ओमफ्राय स्कुटिखौ दिहुननि, बिनिफ्राय माने बेयावसो दोनो नालाय सिखाव फैगोन, बिनिखाय बेयाव दोनो आरो माने आङो बेगखौ जि नागिरबाय थादों नै स्कुटि सिङावनो दङ मैया लांनाया, माने आं दिहुननायानो जायाखै आरो दिहुनाखै। बेखौनो माने जि नागिरबाय थादों, माथा गरम जाजासे नागिरदों आरो बेगखौ। ओमफ्राय स्कुटिखौ दिहुननानै लांनि, माने बिदिनो आरो सानफ्रोमबो दिहुनबा माने आं सुनायखौनो बिराद खस्थ' मोनो आरो बेनिखायनो बायो माने दिहुनबाय थानो। खिन्थु जों गामियाव माने आइजोफोरा फैसा 100 खांनानै ना हेगारदोंमोन आरो खैजन 38 जन ने 38 जन मोनो आरो ओमफ्राय दा बे फुख्रिखौ सारदों आरो ओमफ्राय जोंहानिया आइया हमनो थांगोन नै थांबाय मोननो, खिन्थु रानाखैनो आरो हन्दाजों सारबाय थादों। बेसेबां बुरजा मोनो नायनि, 100ल'सो खांदोंमोन फैसाखौ, ओमफ्राय 3000नि ना हेगारदोंमोन आरो ओमफ्राय हाग्रानि नाबो एसे हाबनानै थायो। ओमफ्राय 700खौनो हन्दाल' बायनो दोनदोंमोननो फैसाखौ। लोगोआनो आंखौ नेनानै बाबायनो आरो रागाजों सोदों, इमान गोबाव देलायो होनना गावहा बोराय जाजोब्बायनो। ओमफ्राय लामायाथ' जि मोजां ना, सिन्था गैया दसेनो मोनहैगोन, पाका लामा सिल सिल। जोङो नै बहा गोजौआव गाखोफैदों आरो ओमफ्राय बेयो जाबाय टंला टाउन सारियालि, माने बिउटि पार्लार आरो ओमफ्राय आङो थ्रेडिं खालामना लाग्रोनि, बिनि उनावसो माने मोनसे दखानाव हाबगोन जोङो। ओमफ्राय बे दखानाव हाबनानै माने मा होनो मोनसे बुस्थु लानो गोनां दङ आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो नुगोन माने मिथिगोन जोङो मा बुस्थु लायो। ओमफ्राय आङो दा फार्स्टआवनो थ्रेडिंखौ खालामनानै लाग्रोनि। अरुणाचलनि लोगो मोनबाय ने, असमिया जानि ना मा जाने हिन्दी। थ्रेडिंखौ खालामखांबाय, बारा गिदिर नङा नालाय, फिसा एकदम खम आरो खालामबाय। मास्टार दखानाव फैदों, ओमफ्राय माने फरायनायदों आरो नांगौ जादों। दे नोंसोर नायबानो नायनाय इमान ভাল লাগে ন फरायबिला। बेफोरखौ नांगौ जादोंमोन आंनो, दा आरो लानो हाथ'ला। गथ'फोरा मोजां मोजां। আমাৰ শৰাইটো কেনেকৈ পেকিং কৰিলি সেইটোৱে না, बे हराइखौ लाबाय जोङो, माने मानि थाखाय लादों दिनै खोन्थाथ'ला आरो गाबोन मिथिगोन। दे पेकिं कर, মই দেখাই থাকিম ন পেকিং কৰাটো। অলপ দেখা ধুৱনি কৰি দিয়া। এইটো কালাৰটো বেছি উজ্জ্বল হোৱা নাই, এইটো বৃহস্পতি গুৰু হয় নেকি? অঁ দে দে, শুভ কালাৰ হালধীয়া গুৰু সহায় নহ'লে একো নাই। ओमफ्राय आङो बेखौ लांगोन, बेखौ माने आङो फुजा होनायाव बिबार खागोन आरो माने खिरखा फिसा प्लास्टिकनि लाबाबो प्लास्टिकनिया बायबाय थायो नालाय, बिनिखायनो माने बे सिलभारनिखौनो लानोसै आरो
साबबाजों गेजेरावनो लाबाय बेखौ हराइखौ फैसारा सानबाय थादो खिथि फैसारा सानदोनि जमा खालामदो 200 थाखा दि जि दै गांदों माने एकदम उदै माने आलुजोबनाय मोनबाय आरो ओमफ्राय दा मोनसे हटेलाव हाबबाय ओमफ्राय हाबनानै नै दै लोंनि ओमफ्राय आरो माने ओंखामबो उखैदों एसे दा चावमिन जागोन आरो भेजआव बानायनो होदों ओमफ्राय दैखौ लोंग्रोनानै लानोसै माने एकदम देहायाव दैयानो गैला माने बिराद उदै आलुजोबबाय ओमफ्राय ब्लाउसबो लाबाय आरो जों सानैबो चाउमिन दो की रोटी बना हम ना खाइबो हां बानायबाने কি भेजआव दे बोला itu কি বস্তু भेजआव खालामी गरम भेजआव ना सारनाया नै दासो मोनफैदों हरानो जाबाय ओमफ्राय आरो सारबावनो थाबायनो आरो दा बेसेबां मोनखो नायदो नोंथांमोनाबो नै मोनदों ओमफ्राय आरो दंबावोनो सारनो बेयावबो मोनबावगोन ना फिथिख्रियाबो बोथिसे ओमफ्राय नैबे नास्रि बख्ल'सो नैबे ओमफ्राय नैबेसो नास्रि ना गोरि ना नैबे इंखावरिबो मोनदो माथो इस्राम आंनि फेभरेट गांजेमा गैया माथो गांजेमा इंखावरिखौ बिखौ माने आङो जाजोबगोन आरो आइया जानो हाया इंखावरि ओमफ्राय मोनसाबदो माथो आङो जि गाहाम मोनो इंखावरि जानो ओमफ्राय नै बेबो दा बिखौ बासिनानै बिखौनो संसिगोन आरो दा मोनायावहाय आलु फान्थाव मोखै थाइसेल'मोन ओमफ्राय नाखौ पिस मोनसे होदों ओमफ्राय आरो माने ना फिसाखौ होदों आरो ओमफ्राय नाखौ गिदिरखौ पिस मोनसेल'सो होदों ओमफ्राय नै आंनि फेभरेट इंखावरिफोरखौ आङो लाजोबगोन आरो बासिनो नैबे आंनि नै इंखावरिखौ लाबाय आङो इंखावरि जाया आइया जानोबो हाया बियो रुसुन होनाय ना खर' बाथोन दा ओंखाम जाखांनानै न'आव हाबबाय दा माने 9:30 जाबाय आरो दिनैसो माने एसे हर जादों न' खाथिनिफोराथ' उन्दुजोब्बायानो गामिनि नालाय बिराद थाबनो उन्दुयो आरो ओमफ्राय दिनै माने ना लाबोनाया एसे हर जाबाय नालाय बेनिखायनो हर जादों आरो जोंहाबो ओमफ्राय माने आरो नै हराइखौ आं लाना फैबाय ओमफ्राय बेखौ माने आङो नोंथांमोननो दिनै खोन्थाथ'वा नंदोंमोन खिन्थु थानोनो हाला माथो गोसोआ खोन्थानो जासोबाय ओमफ्राय दा खोन्थानोसै आङो माने बे हराइखौ जोङो गाबोन जोंनि साब सेन्टारनि एनएम बायद'नि फिसाजोनि तुलुनि हाबा दङ आरो बेयाव लांगोन माने जोङो साब सेन्टारनि नामाव बियो हराइखौ गेजेरावनो बायदों आरो गासिबो ओमफ्राय हराइयाव नामबो लिरनानै होदों गालासुबा साब सेन्टार होननानै ओमफ्राय गाबोन माने गिफ्टखौ हारसिं होला आरो गेजेरावनो ज'हे होसिगोन ओमफ्राय बेखौनो लायनो थांदोंमोन माने बेलासे गासिबो ज'हे रायलायनानैनो माने बेलासे थांगोन होननानै रायलायखादों आरो बेनिखायनो बेलासे लायबाय ओमफ्राय दा आरो हर जाबाय उन्दुनिसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे भ्लगाव गुड नाइट बाय बाय